hari kaham jatno no dini ang kaisa kok sana mujung kamono Chini borok no ang oneng nukha mom chungwa panda mom reli hariwa khadmo panda ini onek khaliyo ta mangka sade umsuk boso tong phakya nugu simije phayo কিন্তু আপনি কোনো জায়গাও যে কোনো বিচার কোনো মায়াকো আরে বিচার মায়া जों साइमान दङ नों आ जागाव पार्टीनि पार्टनरजों फुंना बागै सिमि नों आरो रेल ताखायदि सारिखौ जों ममथ्रगलायो खालियो समन पाइथाङो কিন্তু आ जागाव केबो थाङै अबिया थाङै उमति खायदियाबो केबो सानाय करै साब साखाबा निजिनि पार्टीनि लाइफ बादिना बागै सिमि साराय लाइबले रिजन लबि बथा जाका रिटर्न बाय रबि साननाय देबनखौ बानजिका आं निजा आजागा दङ ताइका सासे मन देबन बथा जाका गन्ना सराव एसडीएम ता मांखाबा बिचार थानि डाइरेक्ट सरसरी जों आनलन खायदि नंखरदि जेल न जे जागाव आरो जेल दङ बिसामगन्ज उदयपुर दङ आबनो ब्लक खायदि आहायनो खायताम खायनानि ता मांखा सरि किसी को कुछ मिला क्या कोनो माया नङा जागाव रोड ब्लक खायदि रोड ब्लक कासुदि जों म जदि बिचार मायाखै जों तिस साय आबो करै आबो केब खायनाय करै थांका गलायका पाइका आबो ता मांखाबा साधारणत अ जागाव म मिছিল कायाखै साबन सा मांखा कोनो माया आबो नां सानामो जों थानचांगे थानन काम खायदि कबिकक आंथेब सानामो जों दिनै रेलवे थानाय कायसा बरक ताकुक आं बुं खुलिया बखाय माइबुति मासाय दङ दिनै आ जागा आं बुं सालिया दिनै जे समय करिफुरखाय नों बाखान चलिबो ईएम सीएम मानो परेखाय डाइरेक्ट फ्लाइट बाय नों थांमानले थानचांकै नोंगे थांमायदोबा नों दिल्लीबो नों आं बाक्सा जत बाक्सा बाय नों थांमानले ना दां नोंगा दिनै सागारि थान नांका आबो कक समासे आना सावो नों हे बरक गिरिफाना कुनुंगिया नों हे बरक नांगिया नों हे बरक नचों नांगिया नों ताम बखाव दुखना आं बखाव दुखना मा कगिया आंसो थां दङ नोंबो थांमानले नोंहाय थाङै थांगिया आंनियाबो दुखु नांगौ अ दुखु नांबागै आं रिप्लाय मारिवो बैसाव नोंहाय थां मा कक्सा बैयानो हमके बोरै जाक नों बिदि जाखायदि दां नों साइटं नों मा कक्साखै बेलंनाय आबैयाबले आरे आंबो नांगौ दुखु दाङै दुखु नांगौ माने दिनै आ जागाव 1500 2000 बरक थां दङ टेनबे थां दङ नों दाबोखाय सीएम ईएम मा बायसे नों दाबोखाय फ्लाइट बे थांमानो आबोखाय थांमाया नों तांबो नों थांमानले नों जातिनि थानचासो नायखांखाय नों थानचाङै नोंबो आ जागाव टेनबे थांमामले ना दखानाखै लुंगाव थुथानाय ट्रेननि कोनाव थुथानाय थुथांमानले ट्रेनआव जाकरियाबले सिंगा बैनो ट्रेनआव जाकरै इनका बैखे ब्रे थां दं हाबा बैखे बागे थां दंका नरक वानसुदि मां थानचानि कक मैसाव आनि मा कक न जुदि नरक चेंकै आनो रिप्लाय दि 100 बांलन छानाय किन्तु नरक बकाव हामेता मासुदि आं मन साराम जों थानचांखै थानचानि काम खैदि महायके कोनि नंगिया आंखाय दं दङनो टेनबे थाङै थुयाखै 2 दिन नोंखाय थाङानो फ्लाइट बाय जे समय नों ईएम माने से ताखाय एमतै ईएम एफोर नों बें थाङाबा नों बाजागान दं हामलेना ओंखाय नों थानचा चिंखाय थानचाव थाङै नों काम खैदि महाके जों थानचा हिन माया कमल कलन आं मिया रिप्लाय रिखा आनो रिमान परे बुइतामसा नों निनखे थां बखायो आं बखायो बै सामाको गया एक मत्रां साव थाङै थानचांखै थानचाव थानि नों सिमिदा फ्लाइट बे थांमानबा बुइबो थांमामले अ जनगणकै थानाय आगि नों जेबो सरकार फेपुरु नों बा जागान दंले ना दिन नों फेपुरखौ नों बागे थांमांगाबा आउन बागे आं बखायोगु थानचाव हिन्ना दंहाखै थानचाव काम खैदि थानचा बैथानि हयतो आं आनि बिदिनो गल सारना आगन चिमां चिनो फायो बनका आं 100 बार मानिबो किन्तु बो बयस कोनखा बसखारि थांथों आं मानिबो आब बागे कोन दुख करै किन्तु बाकी थांमांके आं मानिया आबखा आं मानि माया आबखा आं मानि परिष्कार नों थाङा आंखाय नों बो तलदे थांमानो दिनै बिसेखो तो सार हायसि बरकसे तलदे थांतो अंखाय ते बरक थांमामले ना कमल कलय आनि सुहेल मनाय दङ पूर्ण चन्द्र सार आनि दङ सीएम एडिसिनि बरक तलदे थांमामले नंबो थांमामले दिनै बिजरांगल सार थांगा आबा हामबाय बो बयस कोनखा बो थांमानो बरक एडिसिन दाबितुनाकि बरक आबो 100 मानिबो
কিন্তু नोंले tangi tanaba dini bisok itu sarche je tangmono kai norok kai borok kita tangmaya ambagi norok no angkoyo beka hami tangdi umting ke tanjang maya tanjang nangkai umoi maya ko norok botol di sana dorkar bongna ering ta thoki di ambagi angmono koyo hambai jotono